आङो दायो फैयै फैयै मुरि केम्प सारियालि माने टाउनाव आरो ना आं माने फैनानै नुफैबाय सोब खालि खालि आनखालि माने दिनै जाहैबाय दिनै आरो सानडे मोनबो जाहैबाय देवबाराव माने हाथायाबो जायो आरो बेजों लोगोसे आरो टाउनाथ' बन्द' जाफेरखाया खिन्थु दिनै मानि थाखाय बन्द' आरो हाथायाबो बन्द' नङा होमबा आङो नोंथांमोननो फारसेनिफ्राय फारि फारि दायो दिन्थिलांबाय थानोसै आरो हायोबा आं माने सोरजोंबाबो एसे रायलायनानै आं नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै आरोखि नायना लागोदो नोंथांमोना जायगाफोरखौहाय मायदिना एसे दिन्थिगोनसै आङो दायो माबायदि खालि खालि जादों ओरैजाय नायदो ओरैबो बन्द' नैबेयाव दङ जा जुबिन दानि दङ नै सोर खालामदों मिथिबायना TMPK MMK ओमफ्राय आरो TMMK बिथांमोननि दैदेननायाव जेनेबा बेखौहाय जोंहा माबाबाय आरो मा होनो बिथाङाथ' रुंसारि जाबाय नालाय ओमफ्राय ओरैजाय सोब नायना लादो बन्द' गोजा लामायावबो गारि गुराथ' गैखाया ओरैजाय माखासे थाबाय खिन्थु मैगं फानग्राफोरखौहाय बन्द' खालामाखै एसे रायलायना नोंसोरखौ बन्द' खालामनो होआखै ओमफ्राय दिनै होआखै दिनैबो दसे ओरैनो खुलिनो होदो दाखालिथ' बेला मोनसे गैया ओमफ्राय मैया सानसे गैया दाहायबो बन्द' खालामनो होबावगोन नामा होगोन ना होआथाय माबानाय बैसांफोरा खेथिफोरा दिनै खुलि होनदो आरो ना सानसे बन्द' आदसा आरो गाबोन सानसे बन्द'बाव सानसे टटेल बन्द' टटेल फुंनिफ्रायनो वाव दिनै खुलिनो होदों ना आदसा